खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय नायनानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदानै सा 400 मेडिकेल आरो हेल्थ अफिसार बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायबाय। थांनाय मैया गुवाहाटी भाङागड़नि गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेल GMCHनि अडिट'रियामाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सा 400 मेडिकेल आरो हेल्थ अफिसार बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आखाइजों गथायबाय। थांनाय 1 मास सिगां 1.37 कौटि रांजों बानायजानाय सिलचर कालेन नेशनेल हाइवेनि दालांआ हरखाबै मैया फुंबिलिनि 2 बाजियाव बायबाय होनना खौरां मोन्दों। हरखाबै दालांनि बायनायाव गोबां गारि आरो बेसाद लाबोनाय गारिफोरा खहा जादों होनना खौरां मोन्नाय जादों। आहमदाबादनि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव सासेल' सुबुं रमेश बिश्वास कुमारआ जिउ रैखा मोनदोंमोन। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव रमेश बिश्वास कुमारनि फंबायाबो जिउ गोमानो गोनां जादों। थांनाय मैया फंबायनि गोथै देहाखौ दुखुनि मोदैजों जोबथा बिदाय होदों। रमेश बिश्वास कुमारआ 2025 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोननि मुंखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि लाइमोन साहित्य एकाडेमि 2025 बान्थाखौ आं उसुर खन्थाइ बिजाबनि थाखाय उदालगुरि जिल्ला सिंनि पानेरि हालामनि उत्तरकुसि गामिनि अमर खुंगुर बर' बिथाङा मोननो हादों होनना खौरां मोन्नाय जादों। आरोबाव खान्थि बोसोन आरो आखु दानाय बिजाबनि थाखाय क'क्राझार जिल्ला सिंनि दतमानि बिनय कुमार ब्रह्म बिथांनो साहित्य एकाडेमि खुदिया थुनलाइ 2025 बान्थाखौ होनो फोसावबाय। धुबुरीनि उनाव लखिमपुरनि गंसे नामघरनि साखाथियाव आयेन बेरेखा मोसौ बेदर मोननो हादों। लखिमपुरनि एङारख'वार दुकुवाखाना सिरिंसुक गामिनि नामघरनि साखाथियाव गारना दोननाय गंसे मनायाव मोसौ बेदरखौ मोननो हादों होनना खौरां मोन्नाय जादों। जाथायनि सायाव सोमोन्दो थानाय दुथां सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय होनना खौरां मोन्दों। हरनि समाव गुवाहाटी नोगोरमायाव रिल्स बानायना भाइरेल जानानै फेमास जानो नाजानायनि उनाव 4 लाइमोनफोरा पुलिसनि आखायाव गोग्लैदों। गुवाहाटीनि श्रद्धांजलि फ्लाइअभाराव 24 बोसोर बैसोनि हिनजावसा प्रतिमा भैस'आ रिल्स बानायनायनि जाउनाव पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय होनना खौरां मोन्नाय जादों। खौरां मोन्नाय बायदिब्ला प्रतिमा भैस'जों लोगोसे आरोबाव 3 लोगो मनज बरा, केमेरामेन प्रसेनजित पल आरो गारि सालायगिरि सिमान्त डेकाखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे गंसे AS31F3666 नाम्बारनि कार गारिखौबो पुलिस बिफाना जब्द खालामदों होनना मिथिनो मोन्दों। भारतीय जनता पार्टी BJPनि गागि दैदेनगिरि बारग' MP बिजया चक्रबर्तीया गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ होनना खौरां मोन्नाय जादों। GMCHआव फाहामथाय लाबाय थानाय बारग' MP बिथांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय मैया खौरां लाहैदों। थांनाय मैया उदालगुरि कलेज अडिट'रियामाव बिटिआरआव गोदानै फोरोंगिरिनि साख्रिनि थिसनथाय बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थोंजों बिथोन होदोंमोन फोरोंगिरि सायख'नायाव जेबो रोखोमनि गोरोन्थि जानो मोना आरो जुदि सोरबा मोननाङै बिजाथिया सायख'जायोब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना CM प्रमद बर' बिथाङा गोख्रों बुंथिदोंमोन। सायख'जानाय सा 1336 फोरोंगिरिफोरा गोबां मेरिट दं होननानै जों सानो आरो फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन होननानै जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा
बुंथिनायखौ नुनो मोनदों। लोगोसे फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौआ फोरोंगिरिफोरनि सायाव बांसिन सोनारो होनना जगदीश प्रसाद ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। बेंटल दख'रा दुआराय बर' फरायसा आफादआ समाजनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटल दख'रा दुआराय बर' फरायसा आफादआ समाज बिथिंनि सायाव गोख्रों नोजोर होनानै बेंटलनि दुर्गापुर थावनियाव कालि फुजा ससान फालिनाय समाव जुवा गेलेबाय थानायखौ हमनानै जायगायावनो सावनानै फोजोबस्रांनाय नुथायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्ला राङापारा माइनावस्रि गामिनि सनजय बसुमतारिनि बिसि माइनाव बसुमतारिया थांनाय 17 जुन 2025 खालारखालि गामिनिनो सासे दाउ दानग्रा लान्द्रा बसुमतारिजों खारखोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। माइनाव बसुमतारिया सासे हाबा जाखानाय आइजो 9 आरो 4 बोसोरनि सानै फिसाज्ला दङ होनना खौरां मोनदों आरो लानानै खारग्रा लान्द्रा बसुमतारियाबो बिसि आरो सासे फिसाज्ला दङ होनना मिथिनो मोनदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सानैखौबो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 6381450278 नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों हिन्जावसानि नखरनिफ्राय। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।